शनिबारखालि चिरांनि फानबारि खैरोगुरि हादाननिफ्राय बोखांनो मोन्दोंमोन मोसा बिगुरजों लोगोसे मोसानि बेगेंफोर। 15 नं बेटेलियन एसएसबीनि मोनसे हानजाया स्रोदसुलुंनि बिथाजों सिग्रोमनायाव अनसुमा खेरखातारि मुंनि लाइमोनखौ हमनानै आरो मोसा बिगुरजों लोगोसे मोसानि बेगेंफोर बोखांनो हादों। मानास माहारियारि हाग्रामानि साखाथियावनो नांजाबना थानाय चिरांनि फानबारि मानास्रि खैरोगुरि गामिनि अनसुमा खेरखातारिनि न'निफ्रायनो बोखांनो हायो। बे जाथायखौ मानास्रि समाजा गोख्रों रावजों सोंखारिदों। मानास्रि समाजा गोख्रों थांखि लाखानाय दंमोन दि जायफोर सुबुंफोरा आयेन बेरेखायै हाबा मावो एबा हाग्रा बिफाननि सम्पदखौ फोजोबस्रांनायाव लोब्बा थायो बिसोरबायदि सुबुंखौ समाज एबा ओनसोलनिफ्राय होखारहरनाय जागोन। मख'नो गोनांदि 30 बोसोरनिबो बांसिन बिजनि फानबारि मानास्रि ओनसोलनि सुबुंफोरा थालिर, नारेंखल, गय, सबाय, सिबिं, हालदै आबाद मावनानै आलो गोजोन संसार जानानै दङ। नाथाय बेनि गेजेरावनो हाग्रा बिफाननि बेरेखा हाबाजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ गोख्रों रावजों सोंखारिदों मानास्रि समाजा। बेबायदि सुबुंखौ हमनानै आयेन बायदियै साजा होनांगौनि दाबि खालामदों। गुबुन फारसेथिं हाग्रा बिफाना हाग्रा बेंनाय एबा हाग्रानि सायाव गोख्रों नोजोर होनांगौ होननाबो खावलायो। दिनै जाय मानसिफ्रा फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिथु सम्पद बे सम्पदनि सायाव खहा खालामदों आरो हमजादोंबो आरो सोर सोर दंबावो बेजों लोगोसे बेखौ उसित तदन्त खालामनानै आयेननि आवथायाव लाबोनानै आयेन बादि साजा होनायाव जोंहा बेहाय बुंनो लागा गैया। बिथांमोनखौ आयेन बादि साजा होनांगोन आरो बे साजा होयोब्लासो माने इयुन जोलै जिथु गाज्रि आखुनि मानसि बा गाज्रि भाब फरेस्ट डिपार्टमेन्टनि सायाव गाज्रि भाब लानाय मानसिफोर बे गाज्रि भाब लानाय मानसिफोरखौ जों होबथानो हागोन। जों रायजोआ सिद्धान्त लानानैबो हयथ' बेहाय फरेस्ट डिपार्टमेन्टलि जुदि जोंखौ हेफाजाब होआबा हयथ' बेहाय साक्सेसबो जाहैनाय नङा आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआबो जोंनि जिबिला खामानि जों जिथु प्रस्तुति लादों बे प्रस्तुतिखौ फरेस्ट डिपार्टमेन्टलि बा जों रायजोखौ मदद आरो हेफाजाब होयोब्ला जों निश्चय बे खामानियाव साक्सेस जागोन। फरेस्ट बर्डाराव जिथु मैदेरनि जिथु फेन्सिं बा जन्थुनि फेन्सिं बे फेन्सिंखौ थाबैनो होयोब्ला माने बेहाय सिखावानो जाथों हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय जिथु जुनादफोर बे जुनादफोरखौबो होबथानाय जागोन आरो हयथ' सिखाव हाबनायफ्राबो एसे खम जागोन आरो बेनिफ्राय जिथु फरेस्ट डिपार्टमेन्टनि कर्मचारिफोर बे कर्मचारिफोरनि खाथियावबो आं रायजोनि जानानै खावलायनो लुबैदों बिथांमोनहा फरेस्टखौ रक्षनाबेक्षन होनो होननानै साख्रि लादों बा बिथांमोनहा हथिक भाबै जाहाथे डिउटिफोरखौ खालामो जिबायदि डिउटि होनांगौ बेबायदि डिउटिखौ रियेल हिसाबै जाहाथे होलाङो। जों बांसिन नुनानै मोनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिबिला कर्मचारिफोर डिउटिफ्राव मोजाङै एंगेज थाया बेखौ जों नुनानै मोन्दों खाथिनि दाखि काकरिया रायजो जानानै जिबायदि सरकारि भाबै डिउटि होनांगौ बे डिउटिफोरखौ जाहाथे मोजाङै रियेलै जाहाथे होयो आं बेखौनो फरेस्टनि जिबिला कर्मचारिफोर बे कर्मचारिफोरनिसिम खावलायहरबाय। जोंनि बे मानास्रियावनो थानाय सोरबा बेक्तिगत स्वार्थबादि मानसिया दिनैहाय रायजो राजानि थांखिजों थाङालासिनो गावनि गोसो बादियै खामानि मावनानै दिनैहाय जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टजों हमजानायखौ जों नुनानै मोन्दों। बे जोबोद जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक जादों। जोंहा जोंनि बे मानास्रि ओनसोलाव जोङो मोनसे थांखि दंखायो गोदोनिफ्रायनो थांखि दंखायो जेब्ला जों बे जायगायाव जोङो फैजेनदोंमोन जे आयेन बेरेखा खामानि जुदि मावोब्ला बे जायगायाव थानो मोना। दा बेखौ जों गोरा नेमखान्थिजों जोङो सिगाङावबो माखासे न'खरखौ जोङो उथायहरदों। दा दिनैहाय जोङो बेसेबांबा बादा होनायनि गेजेरावबो बेफोरबायदि जाथाय जानायखौ जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बियो गरिहना जयग'। दा जे बेक्तिफोरा दिनैहाय बे हाग्रा बंग्रा थांनानै मै अमा मैदेर मोसा गावगासिनो दङ बिसोरखौ डिपार्टमेन्टेलि हमनानै साजा होनांगौ आरो बेवहाय जोङो रायजो राजाफ्रा जोङो जोंनि जिथु रायजो राजानि जिथु प्रस्ताब बे प्रस्ताब बादियै बे थांखि बादियै